जे धनस्री साबनि गेजेराव माखासे फरायसालि एलपि स्कुल प्रभिन्सियेलाइज दङ नाथाय एमइ आरो हाई स्कुल प्रभिन्सियेलाइज गैया। दा बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। आसाम नाङैनो जोङो साननो गोनां जादों जे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगौआ जोङो दिनै जि मोनसे थासारियाव जोङो गोग्लैफैबाय बेयो जोंनि थाखाय खोब साननांगौ जादों। दा बेखौ लानानै जोङो मोनसे जोबोद गोनां मोनसे एजेन्डा एबा हाबाफारि लानानै हाबा मावनांगोन, नङाबा बर' बिजोंखौ फोथांना दोननांगौआ जोबोद साननांगौ जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा सेपारेट डाइरेक्टरेट बर' बिजोंनि थाखाय बर' मिडियामनि थाखाय बिदोंमोन। बर' थुनलाइ आफादाबो बिदोंमोन। थांनाय कंग्रेस गभर्नमेन्टनि समाव बिथांमोना ट्राइबेल एन्ड आदार बड' एन्ड आदार ट्राइबेल मोनसे डाइरेक्टरेट होनो होननानै एग्रि खालामबाय, अफिस मेम'रेन्डाम बानायबाय, गासैखौबो एग्रि जाबाय। नाथाय बिजेपि गभर्नमेन्ट फैनायनि उनाव बेखौ मोनसे सेल बानायनानै होबाय। दा जों मिथिनो मोनदों सेलनिफ्राय बे सेलाव थानाय अफिसारा जेखौ मिथिहोदों बिथांमोना जेबो खामानिखौनो मावनो हायाखै। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जि डाइरेक्टरेटनि जि दाबि बे दाबिखौ जोङो गोख्रोङै दैखांफिननानै जोङो सोमावसारनांगोन। आरो आङो दिनै बे जोनोम सान फालिनायनि गेजेरजों थुनलाइ आफादखौबो खावलायो जे बिथांमोनाबो बे बिथिङाव सानफिनो, बे आयदाखौ लानानै सानफिनो। मानोना सेपारेट डाइरेक्टरेट नङाबा मोनसे सेला जोंनि बे बर' बिजोंखौ फोथांना दोननायनि थाखाय खामानि मावहोनो हानाय नङा। आरो दुखुनांथाव खोथा देग्लाय खोनानो मोनदों बे सेलनो देग्लाय बोसोरनि बाजेटआव मात्र 15 लाखल' थाखा हमदों होननानै खोनानो मोनदों। दा बेफोरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेनिखायनो सोलोंथाइखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जों खामानि मावनांगोन। गुबुन फारसेजों मानगोनां बिग्रायारि लोगोफोर, आं बेखौनो बुंनो सानदों जे प्रप'ज बड'लेण्ड, जोङो बड'लेण्डखौ दाबि खालामनानै बयबो सोमावसारदों। बड'लेण्डआव थानाय बर' फिसाफ्राल' सोमावसारदों बिदि नङा। धेमाजि, लखिमपुर, गलाघाट, कार्बि आंलंनिफ्राय लानानै गासैबो बिटिसिनि बाहेरनि जिल्ला गासैबो बर'फ्रानो सोमावसारनायाव बाहागो लाबोदों। दा बेनिखायनो जे बड'लेण्डआव जे माखासे जिल्लाफ्रा हाबनाय नङा, जे बुरलुंबुथुरनि गुबैयै बुरलुंबुथुरनि खोलानि जिल्लाफ्रा जे हाबनाय नङा, बिनि नीलाचल बिदोंमोन। नाथाय बे नीलाचलनि दाबिया उनाव फैनानै बियो एसे सोलायनाय बायदि जाहैबाय, जेराव राभा हासं सोरजिबाय, टिवा काउन्सिल सोरजिबाय, गुबुन गुबुन काउन्सिल सोरजिबाय। दा बेनिखायनो जे दिनै प्रप'ज बड'लेण्डनि बाहेराव थानाय बर'फोरखौ जोङो बुंदों जे लेन्ड एन्ड पलिटिकेल राइटखौ एनसियर खालामनांगोन। लेन्ड राइटखौथ' नांखाथारगोन। लेन्ड राइटआ एक्सक्लुसिभलि जोंनि आखायाव थायाब्ला जोंनि हाया लासै लासैनो जोबलांजोबगोन। ओंखायनो लेन्ड आरो पलिटिकेल राइट होनना बुंनाय लोगो लोगोनो जोङो बेवहाय मोनसे एरेन्जमेन्टनि खोथा बुंदों आरो बेवहाय अट'नमास काउन्सिलनि खोथा ओंखारदों। जों सानदों जे जि काउन्सिलानो जाया मानो बेयो जुदि कन्स्टिटिउसनेल मोनसे बडि जायाब्ला, बेवहाय जुदि बाजेट प्रभिजन थायाबा, बेखौ अराय सम गभर्नमेन्टआ गावसोरनि जाय पावाराव थायो बे पार्टिया गावसोरनि गोसो बायदि बाहायगोन। दा बेनिखायनो जे जोङो गभर्नमेन्टखौ खावलायदों जे प्रप'ज बड'लेण्डनि बाहेरनि थाखाय बेवहाय मोनसे लेन्ड एन्ड पलिटिकेल राइटनि मोनसे एरेन्जमेन्ट जानांगौ होननानै। आरो इउबिपिआ बेखौनो बर' कसारि काउन्सिल होननानै बिथांमोना सोमावसारदों। जों बिथांमोनजों दाबिखौ लानानै जेबो जोंहा डिफारेन्स गैया। खालि खोथाया बेल' जे सिमाखौ लानानै बिथांमोना बिटिसिनि बाहेरनि होननानै मोनसे सिमा खादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिपि, प्रग्रेसिभ पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि आरो बड'लेण्ड सोमावसारनाया संकुस्त' सदिया जागासिनो दङ। दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोङो जेब्ला नांगौ जायो बिथांमोनजों जोङो रायलायगोन। थांनाय समावबो जों रायलायबोदों आरो भारत सरकार, आसाम सरकार बिथांमोननि माखासे एजेन्सिसफोरजों रायलायनाया सोलिगासिनो दङ। नाथाय नैबे जे गभर्नमेन्ट जोबफैबाय, भारत सरकार जोबफैबाय, दा बै समाव जि आद्रा सान माखासे दङ बेखिनिनि गेजेराव जे माबा मोनसे मोजां एकर्ड जागोन जों बेखौ बुंनो हाया। थेवबो जों लामा नायदों। बावैसो राजनाथ सिंहखौ दिल्लीयाव लोगो मोनदोंमोन नैबे 6 कमिउनिटिनि इस्युखौ लानानै, आरो बेवहायनो माखासे खोथा रायलायनाय जादों। आरो बिथाङा खोथा होदों जे खम समनि गेजेरावनो नोंथांमोनजों रायलायनानै नोंथांमोननि गासैबो डिमान्डखौ जोङो मोनसे मोजाङै मा खालामनो हायो बिनि सायाव मोनसे जों मोजां खोथा होगोन, जों रायलायगोन, मोजाङै सरसा खालामगोन, बे खोथाखौ बुंदों। दा बेनिखायनो सावरायनायाबो जिहेतु बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि मोनसे लामा, जोङो बेखौ लामा नायनांगोन। नाथाय गुबै लामाया जाबाय सोमावसारनाय। दा बेनिखायनो थांनाय बोसोराव 2017-18आव जोङो आन्थोर जवाजासे सोमावसारदों। बेबायदिनो जोङो 2019आवबो इलेक्सन फैदोंब्लाबो जोंनि हाबाफारिया सोलिबाय थागोन। आङो जोबोद मोजां मोनदों जोंनि मावथि बिबानगिरिफ्रा मोनफ्रोमबो जिल्लायाव जौ जुवाजों जुजिदों।
जौ जुवाजों जुजिदों बायदिसिना गेना गोरोन्थिफोर समाजनि एन्टि ससियेल एलिमेन्टफोर एन्टि ससियेल एक्टिभिटिफोरजों गोख्रोङै जुजिदों आरो बेखौनो जों बयबो हास्थायदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगांनि गायसनजेननाय आफादगिरि एबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनाबो हयथ' बेखौनो लुबैदोंमोन दा बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ साबायखर बावो जौ जुवा खोमसि फोथायनाय बे गासैखौबो जोङो जाहाथे बर' हारिनिफ्राय अराय समनि थाखाय बिदाय होनो हायो बिनि थाखाय सानफ्रोमबो खामानि मावनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायो आरो बेजों लोगोसे मरेलिटि मरेल फ्रेमखौ जोङो गोख्रों खालामनांगोन जोंनि बर' लाइमोनफोरनि गेजेराव दिनै फेसबुक टुइटार बायदिसिना डिबेट जायो सोरबा जेनो सोरबा देरहायो बेवहाय जोङो नोजोर होनांगोन जाहाथे जों आनकनस्टिटिउसनेल खोथाफोरखौ बुंनानै जोंनि मान इज्जतफोरखौ जोङो जाहाथे सेस खालामा सोरबाया गोरोन्थिखौ मावथों नाथाय जों गोरोन्थि मावनो नाङा थांनाय 30-40 बोसोरनि रिभलिउसना जोंखौ बेखौनो फोरोंदों दा बेनिखायनो मावथि लोगोफोर जों गावनि सायाव फोथायनाय लानांगोन हारिनि सायाव फोथायनाय लानांगोन आरो गावनि जि केपासिटी गोसो गोरबो बिनि सायाव जों फोथायनाय लानांगोन आरो मरेल फ्रेमनि खोथाखौ आं बिनिखायनो बुंदों जे आं बर' फिसा आं दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि आं गेना गोरोन्थि एबा गोरोन्थि खामानि मावा गोरोन्थि लामाजों थाङा आं नंखाय बाथ्रा बुङा आङो जौ लोंनानै बायदिसिना गाज्रि खामानि मावनानै आङो गावजों लोगोसे गावनि न'खर आरो हारिखौ माराबाबो अलखदाव खोख्लैया बे समायखिराखौ जाहाथे बयबो दिनै लायो आं बेखौनो खावलायबाय नाथाय पिसफुलि जोङो मावनांगोन गुबुन मोनसेया जाबाय रेसपन्सिभ इरेसपन्सिबल जानो नाङा जेब्ला न'खर गंसेनि सुबुंफ्रा इरेसपन्स जायो न'खरा धंस जायो समाज मोनसेनि सुबुंफ्रा इरेसपन्सिबल जायो समाजानो धंस जायो बयबो बिबानखौ गावनो गाव रुजुनानै लानांगोन बिबान मालायनि होनायखौ नेबाय थाबा जानाय नङा दा बेनिखायनो आङो गासैखौबो खावलायदों जोङो बेफोर खोथाखौ गोसोआव लाखिनांगोन आरो जों बर' हारिनि गेजेराव इलिगेल वेपन आरो भायलेन्स फ्रि ससाइटि दानायनि खोथा बुंदोंमोन नाथाय दिनै नेशनाव इन्डियाखौनो इलिगेल वेपन आरो भायलेन्स फ्रि खालामनो गोनां जाबाय बिनिफ्राय फैगोन बे वर्ल्डखौनो मुलुगखौनो दिनै इलिगेल वेपन आरो भायलेन्स फ्रि खालामनांगोन नङाबा वर्ल्डआ मानसिफोरनि थाखाय थांना थानायनि थाखाय जग्य जानाय नङा बियो अजग्य जागोन दा बेफोर जोंनि मोजां मिशनफोरखौ सिगाङाव लांनांगोन मिशन क्वालिटी एडुकेशनखौ कम्प्रमाइज खालामनाङा जियानो फैथों जियानो थांथों सोलोंथाइनि हाबा मावनायखौ जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रा सबसे प्राइम डिउटि होनानै लायो फुंनिफ्राय मोनासिम सानसेयाव जोंनि साफ्रोमबो बिबानगिरिया मोनसे नङा मोनसे सोलोंथाइनि थाखाय खामानि माव मोनसे खामानि माव बबेबा नोंनि खाथिनि एलपि स्कुलाव भिजिट खालाम एमइ स्कुलाव भिजिट खालाम हाई स्कुल कलेजाव भिजिट खालाम सासेबाबो फरायसाजों रायलाय बियो बोरै फरायनाया बोरै जादों जायाखै सासेबाबो गार्जेनजों रायलाय सासेबाबो फोरोंगिरिजों रायलाय बेखौ जाहाथे जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा खालामो मानोना फैगौ 10 इयार्सनि गेजेराव जि चेलेन्ज फैगासिनो दङ साइन्स एन्ड टेक्न'लजि इक'नमि पलिटिक्सनि जि चेलेन्ज फैदों बेवहाय थांनानै थानांगौबा बेयाव गाबथानांगौबा बेयाव जौगानांगौबा एकमात्र अस्त्रआनो जाबाय टुलानो जाबाय जोंनि आइजेंआनो जाबाय आगजुआनो जाबाय सोलोंथाइ ओंखायनो जेरैखि जाया 10 बोसोरनि गेजेराव जोङो साफ्रोमबो बर' फिसाया जाहाथे क्वालिटि एडुकेसन लानो हायो लाइफ स्किलखौ जाहाथे सोलोंनो हायो आर्निं स्किलखौ जाहाथे सोलोंनो हायो टेक्न'लजिखौ जाहाथे सोलोंनो हायो बिनि थाखाय जोङो मोनसे रेभलिउसन खालामनांगोन गुबुन रेभलिउसना पार्ट टाइम फैगोन थांगोन नाथाय हारि दानायनि रेभलिउसनाव सबसे इम्पोर्टेन्ट रेभलिउसना जाबाय एडुकेसन ओंखायनो एडुकेसनखौ कम्प्रमाइज खालामनाङा आरो गुबुन मोनसेया जाबाय बर' मिडियामखौ जेरै जोंनि सिगांनि सिगांनि जेनेरेसना भेन्सारैनो बर' मिडियामखौ फोथांना लाखिदों दिनै बर' मिडियाम स्कुला प्रभिन्सियेलाइज जानायनि उनाव स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जानायनि उनाव बर' मिडियामा थैनो नागिरनाय फरायसा गैयै बेयो जोबोद लाजिनांथाव आरो दुखुनांथाव खोथा जोंनि थाखाय बेनिखायनो बर' मिडियाम फरायसालिखौ जों ओरैबायदि खालामनांगोन जाहाथे गुबुन मिडियामनि फरायसाफ्रा गारना फैनानै बर' मिडियाम फरायफैनो गोनां जायो बेबायदि जोङो अबस्थायाव लांनांगोन ओंखायनो आं साफ्रोमखौबो खावलायगोन दिनै गावबा गावनि ओनसोलाव थानाय एलपि स्कुलजों सोमोन्दो ला बेवहाय बिबार गाय बेरा दुमनानै हो फोरोंगिरिजों मोजां सोमोन्दो ला टिचार गार्जेन रिलेशनशिपखौ दाफिननानै हो फरायसाफोरजों रिलेशनखौ दाफिननानै हो गासैबो रोखोमनि फोरबो को कारिकुलार एक्टिभिटिफ्राव जोंनि एबसुनि मावथिफ्रा बिबान लानांगोन जोंहा 20 बिबानगिरिफोर थायो राननानै ला 27 बिबानगिरिनि गेजेराव लेङाइ आफादगिरिया गंसे स्कुल ला फोर्स सेक्रेटारिफ्रा गंसे ला पाब्लिक रिलेशन सेक्रेटारिया गंसे ला नेहाथारिया गंसे ला स्पिकारा गंसे ला बोसोनगिरिया गंसे ला जों राननानै गंसे स्कुल ला आरो जों खामानि माव जोङो सोलोंथाइखौ जेरैखि जाया दावगालांनांगोन नङाबा दिनै जेरैबायदि जौगानाय हारिफ्रा एसटि जानो नागिरदों मानो नागिरदों बे रिजार्भेशनफोरनि
माने जि मोनसे फेसिलिटिस बियो बेसेबां गोबाव थागोन बेखौ खिन्थु जों बुंनो हाया ओंखायनो उइदाउट एनि रिजार्भेशना था बेसेबां समसिम थागोन बेखौ जों मिथिया नाथाय बर' हारिया जे मुलुगाव जोङो रावनिबो गेजेर नङा रावनिबो गाहायाव नङा बेखौ फोरमान खालामनो थाखाय नैबे जेनेरेशना जुदि नाजायोबा उइदिन 10 years जोङो बर' हारिखौ चेन्ज खालामनो हायो बेखौ जाहाथे बयबो बिश्वासाव लायो।